हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि नैबे इउटुब चेनेलाव आङो दिनै नैबे भैरबकुन्द बेरायनो फैदों आरो बेयावनो आङो माखासे जोंहा बर'नि फेमास इउटुबार बिथांमोनखौ लोगो मोन्दों बिथांमोनखौ आङो दिनै प्रथमबार लोगो मोन्दों आरो बिथांमोनजोंनो मिट खालामगोन आरो माखासे आङो सावरायगोन आरो नोंथांमोननो भिडिअखौ दिन्थिलांगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बेयो आसाम भैरबकुन्द आरो अरुणाचल आरो बिथिं भुटान बर्डार जायो आरो बेयावनो जोङो बेयावनो बेरायनो फैदों दसे जोङो नैबेयाव बेदर संजागोन दायो नै आङो नोंथांमोननो दिन्थिदों नायबानो जाबाय जोंहा सोर सोर दङ दिनैनि ग्रुपआव बिथिं आलफ्रेड ब्रादार दङ नै आरो पुरा भैरबकुन्दआव ओरैनो पार्टि आरो नै रेडि खालामबाय थादों बिथिं जोङो नैथिं अमा बेदर लानानै फैदों अमा बेदरखौ जोङो दायो संगोन आरो बेयावनो आरो नैथिं दङ जोंहा एसपि भाइ बिथां दङ एसपिनि फुलफर्मा मालाय बेबा मा पुलिस बेलाय बुंना होदो दे नैथिं जोंहा बिथिं गेस चुला जलायसिगोन बेखौ रेडि खालामदों आरो नै नायबानो जाबाय जोंहा बिथाङा बिदिनो खामानि मावनायाव बिराद मोजां बेदर संनाय एरियाव आङो दा बेदर संनायखौबो नोंथांमोननो दिन्थिलांगोन नायलांबानो जाबाय जायफोरखौ लोगो हमनो नागिरदोंमोन नै बिथिं दङ बिथांमोना भिडिअ खालामबाय थादों आङो नोंथांमोननो खाथियाव दा दिन्थिगोन आङो जायखौ लोगो हमनो फैदोंमोन बिथांमोनखौ फाइनालि आङो लोगो मोनबाय नाथाय बिथांमोनजों सावरायथ'नाय जायाखै आरो दिनैनि भिडिअआ गोबां इन्टारेस्टिं जागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आङो दायो माखासे बिथांमोनखौ खाथियाव लोगो हमनानै आङो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन जा नैबिथिं बिथांमोना भिडिअ खालामबाय थादों आङो दा उनाव खाथियाव रायलायनायखौ दिन्थिगोन नोंथांमोननो बिथांमोनखौ आं डिस्टार्ब होथ'ला दे बिथांमोना शुट खालामबाय थादों इंलिश मेकार आरो गुटका मास्टार बेनिखायनो आङो दा खाथियाव थांथ'ला उनाव खाथियाव आङो बिथांमोनखौ लोगो हमगोन आरो बिदिनो दिन्थिलांगोन बिथांमोनजों जोङो माबायदि दिनैनि दिनाव शेयार खालामो बेखौ आङो नोंथांमोननो दिन्थिगोन आङो नै नोंथांमोननो दिन्थिदों जोंनि दिनै बेदर संनायखौ दिन्थिलांगोन नायलांबानो जाबाय आरो जा गेसखौबो जोङो लानानै फैखादों खिन्थु आङो बे गेसखौ आङो नुवाखैमोन खिन्थु दिनैसो गोदान नुदों आरो ना गोदान नुदों आरो ना आङो दिन्थिदों नोंथांमोननो नायबानो जाबाय बेदर होथ'वाखै दे बेयाव होगोनसो दा दसे उनाव जोंहा गुटका मास्टारा जानायाव मोजांथार आङो लोगो मोननानै गोजोननाय थादों बिथांखौबो दे अब्ला आङो बिदिनो दिन्थिलांबाय थागोन आरो दिन्थिलांबाय थानोसै आङो दायो बिथांजों माखासे बाथ्रा सावरायगोन आरो जोंहा इंलिश मेकारजों बेखौबो आङो नोंथांमोननो दिन्थिनो सेस्था खालामगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आङो आरो बिथिं नै गोदान लोगो मोनदों जोंहा मा होनना बुङो बिथांमोना जर्ज बसुमतारी नोंसोर गासिबो आदानि साबस्क्राइबारफोरा आंनि चेनेलखौबो चेक खालामनो हागोन आंनि चेनेला जश बसुमतारी ब्लग आं हिन्दी इंलिश ओमफ्राय बड' गासै लेंगुवेजावबो बुङो खेबसे चेक खालाम आंनि लेंगुवेजखौ लाइफस्टाइल ब्लग जोंना मुकुल दा दं बेयाव गोजोननाय थाबाय आरो जा नै बिथिं आरो सासे आङो लोगो मोनबावदों नामखौ बुङो दे मुकुल दैमारि न चेनेलनि नामा बेनो आरो न बेनो सेम आंनाथ' चेनेला बहुत बुंनांबा बहुत पुराना चेनेल खिन्थु माने बांद्राय भिडिअ होनाय जाया आरो गोजोननाय मोनदों नोंथांमोनखौ लोगो मोननानै आंनिफ्राय नोंथांमोननिसिम साबायखर बावहरबाय नोंथांमोनखौ दिनै नैबे समाव लोगो मोननानै बिथांमोनाबो थारमाने जोंहा इंलिश मेकार बिथांजोंनो लोगोसे दिनै लोगोआव हमफैदों आरो बिदिनो जमायै जोङो बेयाव लोगो मोनलायबाय आङो नोंथांमोननो बिदिनो माखासे भिडिअ लाबोबावगोन दिन्थिलांगोन जोंहा नै बिथिं ब्रादार दङ ब्रादारनि मुङा मा नाममोन आदसा ब्लग बानायाखै ना आदसा दे बरायनाय थाबाय नोंथांखौबो आंनि चेनेलाव गोजोननाय मोन्दों नोंथांमोनखौ लोगो मोननानै अब्ला आङो बिदिनो माखासे जोङो दिनै बेयाव पार्टिबो जोङो एसे खालामगोन आङो बेखौबो नोंथांमोननो दा दिन्थिलांगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोंहा दहाय एसे सिगाङाव नोंथांमोननो दिन्थिबोखादों जोंहा बेदर संनायनि बेखौ आङो दा उनाव फाइनालि मोनबा दिन्थिनो नाजागोन आरो ना जोंहा नै बिथिं नै इंलिश मेकार आरो गुटका मास्टार बिथांमोना जा भिडिअ खालामबाय थादों
दिन्थिदों बेनिफ्राय नै बिथिं जोंहा आलफ्रेड ब्रादारा बेदर संनायखौ नायबाय थादों नै बिथांखौ उनथिंनिफ्रायसो लादों दे आं नैथिं बेदर संग्राफोरा नै संबाय थादों बेदर जोंनि टिमा बिदि आरो दिनैनो आङो नोंथांमोननो दिन्थिदों बिथाङा उदालगुरियाव थानो बिराद मोजां मोनो जाहैदों आरो ना उदालगुरियाव थानो मोजां मोननायनि कारना माबाफोर दङ नामा ब्रादारा लोगोफोर मोजां मिलायनाय मोनबाय औ जायगायाबो एसे स्रां स्रां औ हाजो सेराव मोजां मोनो आरो माने गोजौबो जाबाय नालाय एरिया गिसि गिसि मोना गाहाय गाहाय मोना माने गोरान आराम सांग्रां मोनो आरो ओमफ्राय लोगोफ्राबो बिराद मोजां लोगो मोनबाय आरो हस्पिटेलिटियाबो बिराद मोजां उदालगुरियावनो वेलकाम खालामो आलासिफोर फैनायखौ बेनि थाखायनो माने थानो मोजां मोनो आरो गावनि न'नि बायदि ट्रिट खालामजोबो बयबो बेनो आरो दे थिगानो थेंक इउ हो उदालगुरिनि थाखाय नोंथाङा मानि थाखाय थानो मोजां मोनो बेखौ नोंथाङा फोरमायबाय आं गोजोननाय मोनदों आरो बिनि अनगा माखासे खोथा थाबावनो हानाय आंबो बेखौ एसे मोनदांथिदों बिथाङा एसे सिगाङाव लोगो मोननायाव एसे फोरमायदोंमोन अब्ला आं बेखौ बे चेनेलनि गेजेरजों आं बुंफोरजोबला उनाव जुदि साननायफोरा क्लियार जायोब्ला अब्ला नोंथांमोननो आं भिडिअ लाबोगोन आरो बिथांजोंनो थांफानानै जोङो मिट खालामनो सेस्था खालामगोन आरो जोंहा नै बिथिं नै गुटका भाई आरो जोंहा मेकार दङ ओमफ्राय आरो नै बिथिं जाहैबाय मिस्टार कुक बिथाङा मिडलमेन नै बेदर संबाय थादों नै नायदो दिन्थिदो नोंथांमोननो मोनथ'वाखै दै बेदरा दासो संजेनदों नोंथांमोना मा फुददांदां बेदर देखायदों होननानै साननो हागौ संदों होननानै साननो हागौ नाथाय मोनथ'वाखै दासो सारायाव होजेनदों आरो नै आरो जों बिदिहाय मस्ला मस्लिबो बारा बेबहार खालामा खालि मोननैसोल' बुस्थु दं बानलु आरो बिथिं पियास थाबाय ओमफ्राय रसुन थाबाय बेल' बाखि जेबो गैया थिग दङ अब्ला जोङो बिदिनो दिनैनि बे पार्टि जानायखौ आङो दा दिन्थिलांबाय थागोन जा बेफोरबायदि गाज्रि जोङो बेयाव पार्टि खालामाखै मात्र बेदर आरो रुटि बेल'सो आङो बेखौबो दा नोंथांमोननो दिन्थिलांगोन जों बेदर आरो रुटि जानायखौ होना नायलांबाय थाबानो जाबाय फाइनालि जोंहा बेदरा मोनबाय नै दायो दहाय नोंथांमोननो देखायदोंमोन जोङो हालदै होयि मा होनना बुङो फुददांदां बेदर देखायदोंमोन ना दायो नै बेदरा मोनबाय जोङो दा बेखौ जासिगोन आरो ना नायबानो जाबाय आङो आरो जानायखौबो दिन्थिलांगोन दे जोंहा ब्रादार इंलिश मेकारा सफैबाय दायो बिथांमोना मा होनना बुङो गोबां भिडिअ खालामनानै फैबाय बिथांमोनखौ भिडिअ लानाय जायाखैमोन लानायालाय लाबायमोन दहायो गोबां लाबाय बिदिनो अब्लाबो फाइनालि फटक लानाय जायाखैमोन दायो बिथांमोनखौ आङो वेट खालामदोंमोन बिथांमोना थारमाने भिडिअ लानो थांदोंमोन जोङो पार्टिबो खालामबाय बिदिनो गोबां पार्टियाव बिथांमोना जोंजों फाइनालि जइन जायासै बिथांमोना थारमाने भिडिअ लानायाव मुखुब जाबाय थारमाने भैरबकुन्द'आव बिथांमोना गोदाननो बे हिसाबै बिथांमोना एसे बेरायबाय थाबायबाय बे हिसाबैनो दायो लास्ट फाइनालि आङो फटक लाबाय आंनि भिडिअआव बिथांमोनखौ आङो आपल'ड खालामगोन जोंहा इंलिश मेकार भाई दङ गुटका मास्टार दङ जोंहा बेनिफ्राय जोंहा ब्रादारनिया मा नाम होनना बुंदोंमोन मुकुल दैमारि बिथाङाबो चेनेल दङ बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होगोन बेनिफ्राय आरो जोंहा ब्रादार सासे दं जस बसुमतारी बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होगोन आंनि चेनेलाव जायफोरा नायगिरि दङ बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो ना आङो फोथायदों नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होगोन आरो आङो फाइनालि आरो बिथांमोनजों आङो फटक लागोन आङो गुबुनखौ दायो खेबोनोसै दे जा आंनि चेनेलाव फंनैसो एसे आं लवगव दिनैसिम खेबनै जाबाय लास्ट टाइम मायाव फैदोंमोन 2020 आव फैदोंमोन ओमफ्राय 21आव फैदोंमोन दा 23 जाबाय नालाय एबार सिगाङाव मोजाङै बेरायनाय जायाखै एबार बे टाइमाव मोजाङै एक्सप्लर खालामबाय मोजां मोनबाय आरो आदाखौ लोगो मोनबाय मोजां मोनबाय एबार आदाखौ कन्टेक्ट खालामसै आङो एबार आरो आंना गोदान फेमिलि लोगो मोनबावबाय भैरबकुन्द'आ सिन्था गैया आदा लोगो मोनबावबाय आरो आदा बेंकआव दंखायो
गोदान फेमिलि लोगो मोनबाय गोजोननाय थाबाय आरो थेंक इउ बिथाङानो जाबाय इंलिश मेकार बेनिफ्राय आङो बरायबाय खिन्थु आर'नाइ होनानै बिथांखौ बरायनांगौमोन नाथाय आर'नाइ होनो हायासै उननि समाव नेक्स्ट टाइम आङो लोगो मोनबा आर'नाइ होनानै आङो बिथांखौ बरायगोन आंनि चेनेलाव आरो आङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आरो बिथाङा जाहैबाय जोंहा मा डिस्ट्रिक्टनि चिरां डिस्ट्रिक्टनि बिथांनि भिडिअखौ आङो गोबां नायो आरो बिराद मोजां मोनो बिथांखौ आरो आंनि चेनेलाव आं दहायनो बुंलांखाबाय जुदि सोरबाफोर इंलिश मेकार जोंहा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होगोन बिथांखौ सापर्ट खालामगोन आरो बिथांनि उननो आंबो थांफागोन आसा खालामदों बिथांखौ आं बिनि थाखाय आं भिडिअआव लाबोनाय जाबाय गोजोननाय थाबाय अब्ला आङो दायो जोङो थांनोसै ना उनाव मोजां सावरायलायनोसै आरो ना दे गोजोननाय थाबाय ब्रादार दे